Hello Sanafer, welcome to our channel. दासो बेंकनिफ्राय फैदों आङो थांबायबो फैफिनबायबो आरो ना ग्रुपनि फैसा हैदोंमोन आङो फैनानै फार्स्टआबो बोखाराखै जिरायनानै दंथ'यो ओमफ्राय ब्लगखौ दानफैनो स्टार्ट खालामबाय नायलायबाय थादो लोगोफोर बोरायखौ हैनो थिनदोंमोन आङो हैयाखै ओमफ्राय आंहासो होसो होसो थांनांबाय नै सान्दुं गोसायाव नोंनिसो फैसा नङाबा नोंनिसो फैसा नों थाङाबा सोर थांनांगौ नो नायलांबाय थादो सनाफोर पार्सेल फैदों सानस्क्रिन मामिनि मामा आर्थनि सानस्क्रिन होफेराखैमोन आङो बेनो ओमफ्राय दा होनाय नागिरदों मामा आर्थनि माबायदिथाय होफेराखैमोन आङो बेनो ओमफ्राय बेना मोखाङाव माबा मोनसे जादों आरो ना गुफुरद्राय नङा एसे फुलाला ओमफ्राय एसे गुवार जाबाय ओंखायनो डक्टरनो देखायदोंमोन ओमफ्राय डक्टरा सानस्क्रिन लागायनो थिनदों आरो दा ओंखायनो अर्डार खालामदोंमोन जिखुनु SPF 50निखौ होबानो जाबाय होननानै बुंदों आरो डक्टरा नाम खोन्थायाखै जिखुनु होबानो जाबाय बेबिनि होननानै बुंनायखाय ओमफ्राय माखौ लानो जानानै नैबे मामा आर्थनिखौनो अर्डार होबाय आरो दखानाव नागिरबाबो मोनाखैमोन ओमफ्राय ओंखायनो अनलाइनखौनो अर्डार खालामबाय सोर सोर बाहायो बेबिनि सानस्क्रिन माया मोजां मिन्थियोबा खोन्थाहरबानो जाबाय आंथ' मिन्थिया बाहायफेरा नालाय ओमफ्राय बे मामा आर्थनिखौ एसे मोजां खोनायो नालाय ओंखायनो बायनाय बिहरनायबाय आरो आं लागायनायनो मोजां बांद्राय गाज्रि नङा बारा मोनामनायबो गैया माने स्मेल बारा गैया नायनोसै माबायदि जायो ओमफ्राय सोरबाफोर बेबिफोरनाव बाहायोबा मोजां माया मोजां मिन्थियोबा खोन्थाहरबानो जाबाय बेनिफ्राय आङो दसे उनाव साब सेन्टाराव थांबाय आरो ना फ्रि चेकआप खालामदों होननायखाय लेंबाय हरबाय थानायखाय थांबाय आरो ओमफ्राय नै हासबेन्डआबो फिसाजोखौ लानानै फैबाय मा होनो साब सेन्टारनिफ्राय न'आव फैफिनबाय आरो ना चेकआप खालामजालाबायनानै मा होनो एक्सरे खालामदोंमोन नालाय फ्रियावनो बेखौ खालामजानानै फैबाय ओमफ्राय सुगारबो नायजानानै फैबाय आङो खाथियाव थुदोंमोन आगदाखौ सोफ्रांदों आंहा सुगाराथ' गैया खमानो ओमफ्राय एक्सरेआ जेबो खोन्थाहरथ'वाखै उनावहाय खोन्थागोन आरो माबाफोर प्रब्लेम थाबासो फन हरगोन बिसोरो नायजानानै फैबाय दायो बोरायाबो नायजाबाय एक्सरे खालामजाबाय इहाबो ओमफ्राय दा आंना ओंख्रिया आद्रा जालांदोंमोन मोनसे मा होनो गोखा भाजा एवलांस्लाबनो हायाखैमोन बेखौ एवनोसै आं दायो ओमफ्राय एकदम फिसाजोआ स्कुलाव थांनानै माइसुं बेरफ्रावनानै फैजोब्बाय ओमफ्राय बिनि बिफाया माबायदि लागायना होदों फाक्कायावसो ओइ जाम्बि दुस्थ' जाथारबाय मानसियानो गोखा भाजा संहरबाय
जा क्या कर रहा है ये लो मैं करता हूँ मानो बिसिजोबखो ओमफ्राय लेथ्रा खालामनायाव थिग दं बिसोरो सानै मानसिया सनाफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय सनाफोर सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो लोगोसे कमेन्टबो खालामबानो जाबाय